सेनं साबखाथि गामि आफादा प्रपार उदालगुरिनि हेडक्वार्टारनि सिङाव दङ दा बे हिसाबै जोङो बर'नि जि गुबै बैसागु फोरबो बेखौ जोङो बिश्वनि दरबाराव लांनो थाखाय मोनसे डिसिप्लिनारि हिसाबै जोङो फैयै फैयै 6थि खेब मोनसे मोसानाय एबा जौस्राङाव मोसानाय जि हाबाफारि बिनि गेजेरजों जोङो बुहुमनि बर'फोरखौ खौसेजों लोगोसे बैसागोआ दि जोंनि मोनसे गुबै मोसानाय बेखौ जों दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। मा मा हाबाफारिजों नोंथांमोना बे हाबा मोसानाय बे बादायलायनायफोरखौ लादों? दा बेवहायथ' जोंहा सानथाममोन सेथि जिखिनि बैसागु सान बेवहाय जोङो फिरफिला बिरहोनायजों लोगोसे माने जोङो उन्दैखौ अननाय आरो गेदेरखौ मान होनायजों लोगोसे जों फुंखाजानाय बे हाबाफारिखौ लादों आरो साननै मैया ओमफ्राय दिनैनिफ्राय बे साननैनि गेजेराव जोङो उन्दै उन्दै गथ'फोरनि सावगारि एरनाय आरो लोगोसे हरखाब बादायलायनाय बा हरखाब बिबुंथि लानाय बेफोरबायदि हाबाखौ लानानै आरो दिनैहाय जोङो गेवलां मेलनि एसे सिगां बैसागु सिख्ला मोसानाय बेखौ बादायनायखौ जों लादों आरो बे बैसागु सिख्ला जि बादायलायनाय बेवहाय 25नि बांसिन मोसाखावरि बिथांमोना बाहागो लादों। बेयाव रायजो राजाफ्रा माबायदि बाहागो लादों? दा बेवहायथ' नोंथांमोना नुदों जे रायजो राजाफ्रा जथेस्थ' जोंनो सहाय खालामदों जाय बिथांमोना रांखान्थिजों हादों रांखान्थिजों सहाय खालामदों आरो जाय बिथांमोना रांखान्थिजों हायाखै बिथांमोना गोसोनि थुलुंगाजों जोंनो बैसागु खुंनाय जि हाबाफारि बेखौ बिथांमोना जोंनो गोसो मोदोमै थुलुंगा होदों। 6थि जाबाय नोंथांमोननि बे खुंनाया सिगां समफ्राव माबायदि रंजालि बैसागुखौ फालियोमोन बेखौ एसे फोरमाय। ना बेथ' जोङो मोनसे इउनिफर्माव फैनाया जोङो जौस्राङाव लाबोनाया 6थि जादों नाथाय जोंनि मिथिसयै समनिफ्रायनो बैसागुखौ फालिबोबाय थादों खिन्थु बेफोरबायदि जौस्राङाव लाबोनाया दिनैसिम माने 6थि बिदि जाहैबाय आरो दा बिनि सिगांबो जों बैसागुखौ जों फालिबोबाय थादों। बे जौस्राङाव लाबोनायनि बेलायाव माबाफोर सोलाय सोल' नुनो मोनदों नामा? दा बेवहायथ' जोङो बयबो नुखागोन जे जौस्राङाव लाबोनाय लोगो लोगो मोनसे डिसिप्लिनारि मोनसे सिस्टेमजों खारदों बियो आरो बेवहाय जे ओरैबायदि माने बैसागु मोसानायाव गाननांगौ जोमनांगौ आरो लोगोसे माखासे दामजुफोरखौ बाहायनांगौ बियो माने सिरिबाङै थायो आरो दा बेवहायनो बे जौस्राङाव लाबोनाय हिसाबै माखासे ओंथि गोनां जाहैयो। डिसिप्लिनाव लाबोनाय लोगो लोगो नाथाय बादायारि बा बाहागो लागिरिफोर खमायलांनाय नुनो मोनदों मा बुंगोन रायजो राजा? ना बेथ' जोंनि गेजेराव बादायलायनायाव माने खम जालांदों बेखौ जोंनि गामि आफादाव जों बिदि नुनो मोनाखै जोंनियाथ' लैहोर फैदों आरो नोंथांमोना दिनै एसे सिगांसो आं बुंदों जे जोंनि बैसागु सिख्ला बादायनायाव 25नि बांसिन जादों मोनसे गामि आफादावनो दा बेखौ नोजोर नायोब्लाथ' जोङो खम जादों बेखौ जों बुंनो हाया। गोबां लाइमोनफोरा दिनैनि लाइमोनफोरा दानो लुनो गाननाय जोमनाय बेफोराव माखासे खमायलांबाय दामनो रोंलिया मोसानाय बायदियाव नांगौ बायदि मोसानो रोङा गासैबो लाइमोनफोरा बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? बेखौ नोजोर बोनानैथ' जोङो मोनसे जौस्राङाव लाबोनानै जोङो गुबै बर'नि जिखिनि दामजु खाम सिफुं जथा सेरजा गंगोनानि देंखोजों जोङो बैसागुखौ सारा बुहुमनि गेजेराव रिंसारनाय मोनसे हाबाफारिखौ जों लादों आरो बिनि थासारिजोंनो जोंनि उन जोलै लाइमोनफ्रा मोनसे बे जि बर'नि दामजु बेखौ बिथांमोना रोंगोन आरो दामनो सुबिदा मोनगोन होननानै जों सानो। रंजालि बैसागु खुंग्रा आफादाव सोर बिबानगिरिफ्रा बिबान लानानै खामानि मावदों एसे फोरमायगोन। दा बेवहायथ' जोंहा गुबै आफाद दङ लाइमोन आफाद दं आरो माइनाव आफाद दं आरो बेजों लोगोसे जायफोर जोंनि लेखा गोरों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दं बिथांमोना आं दहायनो एसे सिगां बुंदों जेरैबायदि माने सहाय खालामदों माने बुंबा बिथांमोनखौ जथेस्थ' बाख्नायनांगोन जाय बिथांमोना फैसाजों खायफा बिथांमोना गोसोनि थुलुंगाजों आरो खायफा बिथांमोना माने फैसाबो होनो हाया थेवब्लाबो बिथांमोना देहायारि मावसोमनानै जोंखौ जथेस्थ' सहाय खालामदों आरो। बिबानगिरिफोरखौ एसे फोरमायगोन बिबानगिरि। बिबानगिरिखौथ' जोंहा लाइमोननि बिबानगिरि बिथांमोन दङ आरो गुबै आफादनि दं आरो बिदिनो जोंहा बर' फरायसा आफादनि आगुनि मावथि बिथां फंबायमोनबो दङ दा बिथांमोननि गासैबो ज' मोनसे साननायनि गेजेरजोंनो जोङो नैबे 6थि जि बैसागु फोरबो बेखौ जों आबुङै खुंफुंनो हाबाय होननानै जोङो साननो हायो। दा बेखौथ' जोंहा मोनसे रायज्लायखादों जे जोङो बैसागु थिलियाव जोंहा न'आव लोंनायखौ जोंहा बुंनांगौ गैया खिन्थु बैसागु थिलियाव रावबो माने बिदि निसा बुस्थुखौ लोंनानै फैनो नाङा बेखौ जों सिगांनिफ्राय नोजोर होदों आरो नोंथांमोनाबो जुदि एसे नोजोर होयोबा नुगोन सासेबो सुबुङा जोंनिया बेवहाय लोंनानै मोसाफैनाय जायाखै।